गासै दल संगठनफ्रा ज' जानानै बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलाव जों भिजिट खालामफैदों आरो फैनानै जों नुबाय बाहाय गासै बर' मिडियाम एसामिस बर' मिडियाम 850 जन फरायसाफोर दं आरो बेहाय गासै 28 जन फोरोंगिरि दङमोन। दा बिनि गेजेराव दाखालि 17 तारिखनिफ्राय सेन्सास सोलिबोदों देशआव। बे सेन्सास खामानि मावनो थाखाय जि फरायसालिनिफ्राय एखेबारैनो 17 जन फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि डिउटियाव बिथांमोनखौ जासिनबाय, जायनि थाखाय दिनै फरायसाफ्रा स्कुलाव फैयो क्लास लानो सोलोंथाइ लानो, नाथाय बिथांमोना बबेबा क्लासआ सानसेयाव मोनसेबो क्लास जाया, गोदाव सोराव थांलाय फैलायजों बिथांमोना दिनै समखौ नस्थ' खालामो। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै भारत देशआव सोलोंथाइया फान्डामेन्टेल राइटनिफ्राय दिनै फरायसाफोरखौ रायजो राजाफोरखौ दिनै जोंखौ बन्सित खालामनाय, जोंखौ डिप्राइभ खालामनाय बियो दिनै स्पष्ट नुजाबाय। दा बेनिखायनो बेखौ जोङो संगठन दल आफादफ्रा जों बेखौ गनायनो हानाय नङा। जोंनि चिरां जिल्लानि जि DO IS बिथांखौ जों दिनै गोख्रोङै बुंदों। बिथाङा जाबाय बे जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि मुरब्बी। बिथांनि दैदेननायाव मोजां मावोबा, बिथांनि दैदेननायाव गाज्रि मावोबा गाज्रि जागोन। बेनिखायनो जों दिनै गोख्रोङै बुंदों बे गासै स्कुलनि समस्या, फोरोंगिरि समस्या, क्लास लानायनि समस्या, सेन्सासाव हरनायनि समस्या, बिजाबा दिनैबो आबुं मोनाखै, सर्टेज जानानै दं। बर' बिजोंनि फरायसाफ्रा 9, 10आव दाबो जोंनि इउनिफर्म मोनाखै। जोंनि फरायसालिनि अबस्थाखौ मोजां मोना। बेफोरखौ सप्तासेनि गेजेराव समाधान खालामनांगौ। समाधान खालामाबा जों गासै चिरां जिल्लानि दल संगठना दलरै थानाय नङा। फैबाय थानाय समाव जों बिनि सायाव गोख्रों बेबस्था लानो जों रेडि जानानै बेबायदि मास्टार बोखारनाया अनलि जोंनि बिटिसि एरियायाव जादोंना जों न'आव जादों? जों मिथिनो मोन्दों गुबुन जिल्लायावबो जादों। दा बियो अयनाय जादों। जोंनि एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि सरकारा नोजोर होनांगौमोन। जोङो देशखौ दानोबा, समाजखौ दानोबा, जोंनि जेनेरेसन जोंनि फरायसाफोरखौ जोङो सोलोंथाइ लानायनि मोनसे जि गुदि मोनथायनि बाथ्रा, राइटनि बाथ्रा, सोलोंथाइया बेखौ बिथांमोना उदाङै होनांगौ आरो बिनि सायाव गोख्रों बेबस्था लानांगौ। नाथाय दिनै नुबाय जों बिनि सायाव गुरुत्व होआलासिनो दिनै जोंनि सरकारा, जोंनि डिपार्टमेन्टआ मा खालामो, फोरोंगिरिफोरखौ जानला मोनला सरकारि बिबान होनानै फरायनाय आरो फोरोंनाय बिबाननिफ्राय बिथांमोनखौ मा होनदों गुबुनावसो फाथायबाय थानायखौ जों नुदों। आरो बेनो प्रमान जाबाय दि दिनै सरकारा आरो जोंनि डिपार्टमेन्टआ जोंनि सरकारि स्कुलफोरखौ, जोंनि बिमानि रावनि जे बिजोंफोरखौ फोथैनायनि मोनसे गिदिर षड़यन्त्र होननानै जों दिनै हमनो हाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोख्रोंजों जोंनि सरकारि फरायसालि आरो जोंनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायनि थाखाय जोङो जेब्लायबो गोख्रोङै हाबाफारि लानो जों रेडि। जों सप्तासेनि गेजेराव सम होदों IS-खौ, DO-खौ। सप्तासेनि गेजेराव बिथाङा जुदि बेखौ फिलआप खालामफिननो हायाब्ला जों जिरायनानै थानाय नङा। जोंनि गथ' गथायखौ गोग्गो सोलोंथाइ होनायनि थाखाय बे जोंनि मोनसे सामाजिक दायित्व आरो देशखौ जोङो दानांगौबा, समाजखौ जों मोजां साफा खालामनांगौबा जोङो फरायसालिखौ आरो फरायसाफोरखौ जोङो मोजां गोसोजों बेबस्था लानांगोन आरो सोलोंथाइनि थाखाय बयबो दायित्व लानांगोन। जों बेखौ खावलायदों।